आथिखालाव हिन्जाव खारनाय गोमानाय जाथाया बर' समाजाव गले गले जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोन्दों। बावैसो सान सिगांनिफ्राय बिटिआर हालामजों लोगोसे हादोरसानि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय लाइमोन हिन्जावसाफोर गोमानाय आरो हाबा जाखानाय आइजो गोमानाय, सोरजोंबा खारफालांनाय जाथाया जाफ्लेबाय थादों। बेबादिनो धेमाजि जिल्ला सिंनि सिमेन्सापुरि 1 नं बालिगरा गामिनि तरुन बर'नि बिसि संगिता बर'आ थांनाय 19 आगस्टनि मोनाबिलि समनिफ्राय गोमानानै दं। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला सानै गथ'नि बिमा संगिता बर'आ 19 आगस्टखालि नखरनि फिसा जेंनाखौ लानानै फिसाय तरुन बर'जों दान्थे बिदान्थे जालायदोंमोन। बेखौ सहायनो हायैनि दुखुजोंनो बिसि संगिता बर'आ खारखोमालांदों होनना फिसाय तरुन बर'आ फोरमायदों। गुबुन फारसेथिं बे समाव बिसि गैयै समनिफ्राय तरुन बर'आ फिसा सानैखौ लानानै जोबोर जेंनायाव दं होनना फोरमायनायजों लोगोसे गावनि बिसि संगिता बर'खौ न' फारसे फैफिननो खावलायदों आरो सावगारियाव नुनाय संगिता बर'खौ सोरबाफोर बबेयावबा नुसनोब्ला 9365137092 मबाइल नम्बराव खौरां हरनो खावलायदों। आंनि न'खराव जेनेबा एसे एनै दावराव जादोंमोन, जानायखौ माने जानानै थांबाय जेनेबा एसे, ओमफ्राय मोनाबिलिनि 7टासोआव जादों आरो 6टासो टाइमाव जादों दावरावआ एसे। ओमफ्राय आङो एसे दावराव जाखांनानै ना सारनो थांबाय, ना सारनानै थांबानै फैफिननानै नायफैबाय आङो, जेनेबा गैया मानसिया, जेनेबा गथ'फोराबो उन्दुना दं आरो। ओमफ्राय आं आरो अबेबा एसे दावराव जानायखाय सोरनिबा न'खरफोराव थाहैदों नामा होननानै सानदोंमोन आरो। ओमफ्राय फुङाव मिथिबाय माने आङो, होमबाबो नागिरथ'नाय जायाखैमोन आङो। ओमफ्राय उनथाराव मिथिथारबाय माने अदालगुरिनिफ्राय खबर मोनबाय आरो आङो। अदालगुरिनिफ्राय खबर मोननानै दा जोंहानावबो दंफैयोमोन, दंफैनायालाय साननै थादों। ओमफ्राय मानसिया बहुद माबा खालामबाय थादों, जोंबो बुजायदोंमोन। आबौआबो अदालगुरियावनो दंहैयो, जेनेबा माइदांस्रिनि आबौ अदालगुरियाव दंहैयो। इसोरबो बहुद बुजायदोंमोन जाहैबाय, होमबाबो बुजायबाबो हायिनि माने गाव बुंदों आरो क'क्राझाराव थांगोन होननानै बुंबाय थादोंमोन जाहैबाय, ओंखायनो लाना फैनाय जादों जाहैबाय स्टेसनसिम। बेनिफ्राय आरो क'क्राझारनि ट्रेनाथ' इ नङाना होननायाव आं क'क्राझार थाङाना गुवाहाटिसो थांगोन होनना बुंबाय थादोंनो। ओमफ्राय गुवाहाटिनि ट्रेनजों गाखोनानै थांदों आरो, बिदि होनना खोन्थाहरदों बिसोरो। खारनाया सानबेसे जाखो? खारनाया दिनै देवबार ना, ओमफ्राय ओजों सुनिबार, थांनाय सुनिबाराव खारदो आरो इयो। 9 दिन जाबाय दिनैजों 9 दिन जाबाय आरो नै गथ' सानै दङ। खै बोसोर जाखो? सासेया 12 बोसोर जाबाय, सासेया नै 4 बोसोरसो जाबाय आरो। दा नोंनि हिनजावखौ नों मा बुंहरनो सानो? आं बेखौनो बुंनो लुगैयो दे, आंनि हिनजावा जुदि नायनानै जुदि नुदोंबा फैफिननांगौ, आंबो जेबो खालामा, बेखौनो लुगैदों आरो आं। आरो सोरबा रायजोफोराबो सोरबा नुबाय बायदोंबा खोन्थाहरबानो जाबाय, बेखौनो फैजाफिननो लुगैदों आरो आङो। सोरबा बयबो एसे एनैया नांलायखायो, बिदि खालामद्रायनाङामोन आरो इयो। गथ' सानैबो दं, आंखौथ' सानाखै गथ' सानैखौ एसे साननांगौमोन आरो, फरायनाय मानाय बिदि साननांगौमोन इयो। दा बेखौनो गावबो बुजिफिननांगौमोन आरो। दा बुजियालासिनो जुदि इयो थांथारदों इमान गोजानाव, दा आंनावबो मोनसे साननाय फैदो आरो। थांनायाव सोरजोंबा थांदोंना हारसिं थांदोंना? थांनायावथ' हारसिं थांदों होननाय खोनादों माने, ओमफ्राय आरो ओजोंहाय गुवाहाटिनिफ्राय थांनायाव सोरबा लेंहरदोंनो, सोरबा लांफैग्रा दंखायो आंना होनना बुंदों आरो। बेखौ आंनि हिनजावखौ जेनेबा बिदि होनदों आरो, माबा अदालगुरिनिया खोन्थाहरदों आरो।